Welcome back to my channel खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ दिनै आरोबाव फिन खनसे बरायफिनबावनाय जाबाय ओमफ्रायो फंबाय एक्सट्रा इउटुबारनि जाय अनार बिथां फंबायखौ आं गोसो गोरबोजों थेंक इउ सो माच थाबाय फंबाय नोंनिसिम नोंथाङा आंनि चेनेलखौ नोंनि चेनेलावहाय खोन्थानानै इन्ट्रडक्ट खालामनानै होदों माने चेनेल आंना गोदानमोन ओमफ्राय जामबाय जामनाया एसे अब्लाबो गोबाङानो आंनि चेनेलनि बागै मिन्थियाखैमोन जानो हागौ नोंथाङा आंनि चेनेलखौ नोंथांनि चेनेलाव एक्सप्लर खालामनानै होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ सो माच फंबाय नोंनिसिम आसा खालामो इयुनाव माब्लाबा लोगो मोनबा आं नोंनाव माबा मोनसे अननायनि गिफ्ट होनो हागोन होननानै स' बेखौनो आं मिजिंथियो इयुनाव माब्लाबा जों लोगो मोनलायगोन ओमफ्रायो गोबाङानो आंनि नामखौ सोंदों आं अबेनि बेखौ आं दिनै खिन्थानोसै आंनि मुङा पुर्निमा बसुमतारी ओमफ्रायो जोंनिया मिन्थिखागौ बिजिनि चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्रायो नैबेनि नामा खनजु ओमफ्राय बेनिया जुनु आरो ओमफ्रायो बिसोरो दासो बेयो 8 ना 9 मोनलाय नोङो 9आव मोनबायना ओमफ्राय नोङो बेयो क्लास 6 ओमफ्रायो दंबावोमोन माखासे सासे फंबाय दङमोन आरो सासे बिनानाव दंबावोमोन ओमफ्रायो बिसोरो एसे गावसोरनि प्रब्लेमनि थाखाय एसे सोरहाबा लोमजानाय हेल्थनि प्रब्लेम आरो सोरहाबा एसे गावसोरनि न'नि खामानि न'खराव गामियाव बेस्थ' जायो नालाय बिमाफोरजों हेल्प होनायाव बिसोरहा बेबायदि प्रब्लेम जानानै फैनो हायाखिसै ओमफ्राय दा फाइनालाव बे सानैया आगैमोना थालांबाय सिगांनि मोसाग्लांनाय भिडिअआव नोंथांमोनहा बिराद मोजां मोननाय अननाय आरो मोजां कमेन्ट्सफोर हरदोंमोन आं बेखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों जाय नोंथांमोनहा मोजां कमेन्ट्स हरदों बा आंखौ सापर्ट होदों बेखौ गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ सो माच गासैखौबो नोंथांमोनहा आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था ओमफ्रायो दिनै जों गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ खालामबावनो नागिरदों न'आव ओरैबायदि डिस्टार्ब दावराव जायो माने ओंखायनो जों दुब्लियाव फैनानै सुफैयो ओरैनो प्रेक्टिस टाइम दसे बेलासियाव ओमफ्राय जिबायदि गरम बोथोरा अब्लाबो ट्राइ खालामनोसै माबोरै जायो नोंथांमोनहा बिदिनो फिन आरोबाव खनसे आंनो कमेन्टआव हरनानै फोरमायहरदो दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै गालां आरो अनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आं आसा खालामो ओमफ्रायो शेयार खालामलायनानै होबानो जाबाय जाहाथे आंनि चेनेलनि बागै आरो गोबाङानो मिथिबावनाय बायदि चेनेला आंना मिक्स बायदि जाहैबाय मालाबा जोंहानि फारामनि बागैबो आं लाबोयो ओमफ्राय नै दा सिफुंनि बागैबो आं लाबोनांगौ जाबाय बेनिखायनो आं माने एसे लाबोनायाव सोलाय सोल' जाबाय थादों बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो माने गोबाङाबो अमा फिसा सोंहरबाय थायो अमा फिसाया दङ बर्थमानावब्लाबो नाथाय दा बुकिं जाखाजोबनाय बायदि जाबाय ओमफ्राय नेक्स्टनियाव जानो लागाखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैगोन जोङो प्रिसिबनाय मोसानायनि मिउजिक बेखौ ससे होफागोन बिनिफ्राय रिमिक्स टाइपनि ओमफ्राय जों बागुरुम्बाखौ सुगोन दिनै स्टार्ट खालामसै बिदिब्ला भिडिअखौ गरम नालाय मेंखाजोबनाय मोनबाय ओमफ्राय दाख्लैनि जा जों सुनाय मोसाग्लांनाय बेयो गोबां हार्ड बेखौ गोबां गोरोंखाफोराबो सुनायाव टाइम लायो ओमफ्राय जोङो हाफेरै बिनानावफोरखौ आं थाबैनो फोरोंनानै रोंहोनो हानानै बिराद गोजोननाय मोन्दों माने जाबायदि रोखोमनि आं बिसोरखौ आसि थुनाय फोरोंदों बेबायदि रोखोमैनो जुदि रोङि सोलोंनो लुबैनाय नोंसोर आगैमोन बा आदामोन नोंसोरखौ जुदि जाय सोलोंनो लुगैनाय दङ नोंथांमोनखौबो बेबायदि फोरोङोबा बयबो हागोन होननानै आं सानो बयबो हागोन इजिसो गोरलैसो एथबां गोरा नङा आय' फा गरम ना गरम मोनाखै नोंसोरखौ आय' जा गरम बोथोरा मैयानिफ्राय दिनै जा गरम 1 2 3 and go
ओरैबायदि माने लिमोनबाय थादों नै बिसिनिया गुस्थिया सिफुङा गोलैबाय थादों ओंखायनो बारे बारे जोङो सुफिनबाय थानांनाय जाबाय ओमफ्रायो अबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनहा फोरमायहरदो स' होनबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय मोनाबाय दा आंहा न'आव थांनांगौनि टाइम जालायबाय न'आव माखासे खामानिया आंना अमा हांसोआ नेनानै दं जानांगौ ओंखायनो दे खुलुमदो बयखौबो खुलुमहरदो आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफोरखौ गासिखौबो खुलुमबाय बाय बाय न'आव थांनोसै बाथाय उफ गोलोमफुजोबबाय हा दिंखियाबो खाखांबाय जोंहा नै दिंखियाबो ओमफ्राय दायो न'आव थांनोसै सायनोसै एवहैनोसै जानोसै होमब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन बाय बाय गासैखौबो लाभ इउ अल दिंखियाजों दिंखिया भाजा सारायसेमोन बाय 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 बाय